बेलाराम सानजों दब्लायबा दुब्लिनि आलिया सिरि मोदाननायसै सुथि बाजौलाय स्रें स्रें थाबायलाय गलियाव थिसनहैनो सम जाबाय। सोलो गोनां मेहेरनां राव सिरिथारा बिनि मेलेमाव नेहाद जला आलादबा बुङोब्ला गोरोन्थि जाथारा। बे हेना आदबाखौ गले गले हांख्रायनो मानो? नोंगौ हलिबा खुगाजों आखाइजों हारि जौगानाय हाबाखौ हायाब्लाबो मावनो बुंजासे दं गाहाम हामलायनाय हारि हादोरनि फारसे बे नेहादनि गोरबो बिख्लोआव। जों दिनै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै गिबियावनो थांखि लाखानाय बादियै आरो गिबियावनो थाखानाय माखासे जोंनि गोजाम जि बिजाबफोर बेयो एसे गोमालांनो नागिरदों आरो दा बोखांफिननो थाखाय थांनाय 5 डिसेम्बर ब्रजेन्द्र सारनि जि थैनाय सान फालिनाय बे दिननिफ्राय जोङो थांखि लादों जे मोनफ्रोमबो दाननि 4थि सनिबार बेखालि जोंनि चिरां जिल्ला आरो गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय साफ्रोमबो लिरगिरि बेखौ लानानै जोङो जेब्लायबो बे सोलिलांबाय थागोन। आरो जों मिथिगौ चिरां जिल्ला हिसाबै चिरां जिल्लायाव जोंनि थुनलाइ हिसाबै जोबोद माहाजोन जोङो बे जोंनि चिरां जिल्लायावनो दिनै जोंनो एवार्ड मोननाय एवार्डनि गोबां सुबुंफोर दङ, डक्टरेटफोर गोबां दङ, गोबां थुनलाइगिरिफोर दङ। दा चिरां जिल्ला हिसाबै थुनलाइया एसेबो खम नङा आरो जोबोद माहाजोन। ओंखायनो जों साफ्रोमबो बिसोर एसे जिरायनानै दं बिसोरखौ जोङो मोजाङै ज' जोङो सावरायलायनोबो मोनगोन आरो जोंनि थुनलाइ फोथांनायावबो बेयो मोनसे गोहोम होगोन आरो थुनलाइखौ जौगाखांहोनायाव थुनलाइजों जौगाखांहोनायजों लोगोसे जोंनि बे लिरगिरिफ्रा समाज फोसाबनायनि माखासे खन्थाइ रायथाइ सल' बिदि लिरगोन बेखौ जोङो फोसावनायनि लामा लादों। बेनि अनगायै जोङो जेबो सावरायनायखौ लायो दहाय एसे जोङो सावरायदों बै जोंनि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालि जथुम्मा बियो जोंना बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादाव जागोन आरो बेबो जानानै थांबाय। आरो बेवहाय जोंहा माखासे एवार्डफोर दङ बे एवार्डफोरनि सायावबो जोङो सावरायदों आरो बेबो जानानै थांबाय। दा जोङो नैबेखौ 3 बाजिनिफ्राय जोङो सोलिबाय आरो जोंहा नैबे बिथां दङ बिथाङानो कनभेनर राजा देबजित आरो बिथांखौ मोनथिखागौ सासे एकदम गागि लिरगिरि आरो सासे आगोलनिफ्रायनो अबयसे जोङो बिथांखौ जों बहाय लाबोदों बिथाङा सेन्ट्रेल लेभेलनि सासे मावथिका बर' थुनलाइ आफादाव आरो जोङो गासैबो साफ्रोमबो बिदिनो ज' थालायनानै जोंनि बे थुनलाइखौ गोजौ मोनसे सारियाव जोङो जोंनि चिरां जिल्लायाबो दावगानो हागोन होननानै जों मिजिंथियो। खन्थाइ फरायथिनाया मोनफ्रोमबो खन्थाइल' नङा रायथाइबो थागोन सल'बो थागोन आरो बहाय मोनसे बैसोनिल' जानाय नङा बहाय जोङो फरायसाफोरनिफ्रायबो जोङो मोनसे समाव लेंहरगोन आरो चिरां जिल्लायाव थानाय आरो गुबुन जिल्लायाव थानाय मोनफ्रोमबो माबाखौनो जोङो लिरगिरिफोरखौनो बहाय लेंहरनानै जोङो सानदों जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादाव मानसिफ्रा एसे खम जायो अब्लाबो जोङो 10 साफैनानैबाबो बे जोंनि बे दिनखौ जोङो 4th सेटारडेखौ मोनफ्रोमबो दाननि 4th सेटारडेखौ जोङो मावफुंलांबाय थागोन। जोङो बेनि थाखाय जोङो मोनसे राहा लादों आरो बेखौ जोङो बिजाब महरैबो दिहुनगोन आरो बे बिजाब महरै दिहुननानै आरो बावैसोनो जोंहा रौ रोथोननि माबा दङ बेखौबो जोङो दिहुनगोन। बहाय जों मोनफ्रोमबो कलेज आरो हाइ स्कुल बेफोरजों गासिबो बे माबाखौ जोंनि बे प्रग्रामफोरखौ जों सरजाबनानै इयुनाव जों खामानिखौ मावलांबाय थागोन आरो मोनसे गेरेमसा थुनलाइ सोरजिनायाव बिहोमा होगोन होननानै जोंहा फोथायनाय दं।